लोगोफोर आंनि भिउवार्स साबस्क्राइबार्स आरो गासिबो फ्रेन्ड्स नोंथांमोन गोबां साननि उनाव दिनै मोनसे इम्पर्टेन्ट भिडिअ लानानै फैदों मोनसे इम्पर्टेन्ट बे इम्पर्टेन्ट भिडिअआ जाबाय गोबां हेल्पफुल जागोन गोबां रायजोफोरनि थाखाय बिटिसि आव गोबां दावराव दावसि गभर्नर सासन इलेक्शन माइबा माइबिनि थाखाय जेबो डेभेलपमेन्टनि खामानि जायाखैमोन गोबां माहा गोबां दिन माने कुनु डेभेलपमेन्टेल वर्क्स जेबो जायाखै बिटिसि आव नाथाय दा बे एसे सेटेल जाहांबाय जिहेतु इलेक्शन जोबनानै थांबाय गभर्नर सासना गैला दा नै माने गोदान सरकारनि सासन जागायजेनबाय दा बिनि थाखाय माखासे फिसा फिला स्टेट स्पन्सर्ड आरो सेन्ट्रेलि स्पन्सर्ड स्किम्सफोरा एप्लाइ जायाखैमोन बिटिसि आव दा नाथाय जाहांसिगोन दा बेबायदि मोनसे स्किमनि बाथ्रा बुंनो नागिरदों आङो नोंथांमोना गोबां हेल्प मोनगोन बे स्किमखौ जुदि एप्लाइ खालामनानै लानो हायोबा दा बेबायदि मोनसे इम्पर्टेन्ट स्किमनि बाथ्रा बुंनो नागिरदों जों गासैबो खोनाबाय थादों बे स्किमनि नामखौ खिन्थु बेखौ माबायदि एप्लाइ खालामो सोरबायदि मानसिया बेखौ एप्लाइ खालामनो हायो बेनि डिटेल्स बाथ्रा नोंथांमोना दिनै आङो बे भिडिअ लानानै फैदों फै जों बेबायदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायजेननोसै बे स्किमनि मुङा जाबाय अरुणोदय आसाम अरुणोदय स्किम बे आसाम अरुणोदय स्किमा 2020 एबा 2020 नि 2 अक्ट'बर खालि लॉन्च जादोंमोन बेखौ बानायजेनदोंमोन बे स्किमखौ सर्बानन्द सनोवाल गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआ दा आसाम गभर्नमेन्टआ बेखौ 2020 2 अक्ट'बर खालि लॉन्च खालामदोंमोन बेयो असमनि गोबां पार्ट्सफोराव अलरेडि एप्लाइ जाबाय नाथाय जोंनि बिटिसि आव जायाखैमोन दा नाथाय बेयो जोंनि बिटिसि आवबो जासिगोन दाना दिनैनिफ्राय एबा बे साननैसोनि गेजेरावनो गोबां मानसिफ्रा बे अरुणोदय आस'निखौ एप्लाइ खालामनो हासिगोन ना अरुणोदय आस'नि माने मा बेयाव मा मोनगोन अरुणोदय आस'निया जाबाय मा बेखौ जुदि एप्लाइ खालामनानै लानो हायोब्ला आरो नोंथाङा जुदि इलिजिबोलब्ला एप्लाइ खालामनो हागोन दा बेखौ एप्लाइ खालामनायनि उनाव नोंथांनि एप्लिकेशना एक्सेप्ट जायोब्ला मोनफ्रोम माहायावनो 830 रां दरमा बायदि मोनबाय थागोन मोनफ्रोम माहायावनो दरमा बायदि साख्रि मावनाय बायदि 830 थाखा माने 830 रां नोङो माहा माहा मोनबाय थागोन माहानि फार्स्ट तारिखआवनो बियो नोंथांनि एकाउन्टआव डाइरेक्ट हाबगोन बियो स' भेरि हेल्पफुल बियो दाना बे आस'निखौ एप्लाइ खालामनो थाखाय इलिजिबोल मानसिफ्रा सोर बायदि मानसिफ्रा इलिजिबोल जागोन बे पार्टिकुलारलि माने फेमेल सेन्टार्ड मोनसे स्किम बियो आइजोफोरनि थाखाय बियो स्पेसियेलि मोनसे स्किम बियो दा माबायदि मानसिफ्रा आइजोफ्रा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन एबा फेमिलिसफोरा आइजोफोरल' नङा फेमिलिफ्राबो हायो माबायदि फेमिलि आरो माबायदि आइजोफोरा बेखौ एप्लाइ खालामनो हायो बेनि सोमोन्दै डिटेल्स बाथ्रा बुंनो नागिरदों आङो एक नाम्बारा जाबाय उइड'फोरा हागोन उइड' माने बिधवा हौवा थैजानाय हिन्जाव मानसिया बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बे न'खरा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन नोंसानि न'खराव जुदि सोरबा हौवा थैजानाय हिन्जाव दंब्ला बे न'खरा एप्लाइ खालामनो हागोन बे हिन्जावखानि नामाव आरो जुदि आनमेरिड वुमेन सोरबा जुदि हाबा जायै हिन्जाव 40 बोसोरनि बारा जाबायब्ला जोङो बर'आव सिख्ला बुरै ना मा होनना बुङो जायखिजाया एक्सुवेल टार्मखौ आं मिथिया जायखिजाया रावबो माने हाबा जायै नाथाय 40 बोसोर जाबाय बेबायदि मानसिया बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बिनि उनाव डिभर्स नोंसोरनाव जुदि सोरबा डिभर्स जानाय आइजो दंब्ला हाबा जानानै हौवाजों माने इलिगेलि फाथैलाइ बिसिलायनाय दंब्ला बे एप्लाइ खालामनो हागोन डिभर्सड जोंनि गावलिया रावजों बुंदों आङो फाथैलाइ बिसिलायनाय होननानै लिगेलि डिभर्सड जानाय आइजो दंब्ला नोंथांनि न'खराव बे आइजोनि नामाव नोंसानि न'खरा बे अरुणोदय आस'निखौ एप्लाइ खालामनानै मोनफ्रोम माहायावनो 830 थाखाखौ मोननो हागोन बिनि बादैबो नैफोरबो मोननो हायो जेरैबायदि पुर फेमिलिस उइदाउट रेशन कार्ड गैयै दुखिया न'खर गोरिब न'खराबो बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो फेमिलिस उइथ हेन्डिकेप्ड मेम्बार
जुदि नोंथांनि न'खराव सोरबा हेन्डिकेप्ड माने सोलेरारि गोहो गैयै बिकलंग दिव्यांग होनना बुंदों हिन्दीयाव माने हेन्डिकेप दंब्ला सोरबा माने नोरजिया जानानै दंबा थाबायनो हायै आथिं मोनसे गैयै मा हेन्डिकेप माने सोलेरारि अक्षम सोलेरारि जेबो गोहो गैयै मानसि दंब्ला बे न'खरा बे अरुणोदय आस'निखौ एप्लाइ खालामनो हायो खनसे बुंदों आं सोरबायदि मानसिफोरनो बांसिन प्रेफारेन्स होनाय जागोन बे अरुणोदय आस'निनि थाखाय हेन्डिकेप जायफोरा माने सोलेरारि जेबो गोहो गैयै माने डिसेबल्ड एबा हेन्डिकेप्ड माने सेपारेटेड फेमिलि मेम्बार आनमेरिड वुमेन माने हाबा जायै नाथाय 40 बोसोरनि बारा जाबाय डिभर्स जानाय हौवाजों नागार जानाय आरो उइडो हौवा थैजानाय बेबायदि मानसिफोरखौ बांसिन प्रेफारेन्स होनाय जागोन आरो बेफोरबायदि मानसिनि एप्लिकेशनखौ माने एक्सेप्ट खालामनाय जागोन गिबियाव बेनि उनाव बाकी मानसिफोर जेरैबायदि हमना ला पुर फेमिलिज उइदाउट रेशन कार्ड गैयै गोरिब न'खर बा हेन्डिकेप मेम्बार अफ द फेमिलि माबा मोनसे न'खराव माने हेन्डिकेप मानसि दंब्ला बेफोरखौबो उनाव बेफोरखौ प्रेफारेन्स होनाय खिन्थु फार्स्ट प्रेफारेन्सआव बै आं जाय बुस्थुफोरखौ एसे आगोलाव बुंबाय बे मानसिफोरखौ प्रेफारेन्स होनाय जागोन थ' दाना बेनि फर्मखौ बोरै फिलआप खालामो बेनिबो डिटेल्स भिडिअ बानायगोन आं खिन्थु नेक्स्टआव बेनि फर्मखौ डाउनलड खालामनानै मोनो दाना बे फर्मखौ सोरनो साबमिट खालामनांगोन दाना बे फर्मखौ साबमिट खालामनांगोन माने भिसिडिसिआव दा दानाय जायाखै जेनेबा खिन्थु प्राइमारि लेभेलाव किसुमान माने जाय सरकार दादों बे सरकार दानाय मानसिफोरनि मोनफा बिबान थायो भिसिडिसि लेभेलाव प्राइमारि कमिटि होनना बुङो बै प्राइमारि कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनो होथ'नांगोन जेब्लासिम भिसिडिसिआ दाजाया दा बर्तमान भिसिडिसि दानाय जायाखैनो चेयारमेन जितु जायाखै बेनिखायनो दा बर्तमान बे अरुणोदय आस'निनि फर्मखौ फिलआप खालामनानै प्राइमारि कमिटिनि माने भिसिडिसिआव मोनसे प्राइमारि थायो बै प्राइमारि कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनो होनांगोन बेखौ आरो बेखौ प्राइमारि कमिटिया एक्सेप्ट खालामनानै नायबिजिरनाय जागोन बेयो खसाके माने डिभर्स नंगौना नङा हेन्डिकेप नंगौना नङा उइडो नंगौना नङा बिधवा नंगौना नङा बियो दुखिया न'खरनि नंगौना नङा बेखौ नायबिजिरनाय जागोन आरो बेखौ एक्सेप्ट खालामनानै ब्लक कमिटियाव हरनाय जागोन आरो ब्लक कमिटिनि सायाव मोनसे डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि थागोन बे डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिया बेखौ मनिटर खालामगोन नायबिजिरगोन आरो जुदि एक्सेप्टेबल बेखौ एक्सेप्ट खालामनानै फैगोन माहाबा नेक्स्ट माहानिफ्रायनो बे 8,000 बाथ' बुहुत मोनगोन 8,000 नङा 830 थाखा फैसाखौ एकाउन्टाव डाइरेक्ट ट्रेन्सफार खालामनाय जागोन थ' नोंथांमोना प्राइमारि लेभेलनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनो सुलाद थाबैनो नोंथांमोना आरो बेखौ जुदि जैग्यब्ला बेबायदि मानसि दंब्ला न'खराव थाबैनो बे फर्मखौ फिलआप खालामनानै हो थ' बेबायदि दाना बे अरुणोदय आस'नि फर्मखौ माबायदि फिलआप खालामो बेनि नेक्स्ट भिडिअ लाना फैबाय थानो आङो नोंथांमोननो जुदि भिडिअखौ नांगौब्ला बे अरुणोदय आस'निनि स्किमनि फर्म फिलआपखौ माबायदि खालामो बेनि सायाव भिडिअ नांगौब्ला नोंथांमोना कमेन्ट खालाम आं डेफिनेटलि नेक्स्टआव बे फर्म फिलआपनि मोनसे भिडिअ लाना फैगोन नोंथांमोननि सेराव अके इउनाव नुजालायसिगोन गोजोन्थों बाय बाय सि इउ नेक्स्ट